साइमनका जे गोबांमा न्यूज मीडिया रगो गोबांमा सोशल मीडिया रगो माहाय भाइरेल नङि तंखा जे टीआईएस रग खाना तेसा लामा कासुलायनानै बा तेसा रोमान स्क्रिप्टनि बागै प्रटेस्ट खालायनो नाय दंनि तो आं जतनो न कयनमो सङो प्लिज आमा हायके स्प्रेड अफ टा खलायलाय दि अमो बेलाय न सेंसिटिव इशू अमा हायके अमाके थिंजांना निया so जों जुदि कोनो जोंनि तरफ फायते नों साग्लायनो हांखाय प्लिज जोंनि पेज न फलो खालायदि जों अरन जत किछु आपडेट दिनाय जों जत किछु साहननाय अमा हायके किसा फेक न्यूज रक्का रिलायदि कारण तांनि हिनबा अमा बेलाय न सेंसिटिव इशू अजागा गोबां मानसि बासानि अकरा जाग्राते सेरे रंनि जोंनि फ्यूचर बाय रिलेटेड so आमुनो आं नंनो रिक्वेस्ट खायनाय प्लिज अमा हायके शेयर ता खालायदि